अ गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम मानो होनना बुङोबा दिनै जे नोंथांमोना जे बेफोरबायदि नुजाथिफैनो हादों बड'लेण्ड बुब्लि प्राइम हेडलाइन्स बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं गिबियाव माने साबायखर बावबाय। जोंहा नैबे जिथुनाखि सिमेन्ट आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जादों बे जानायानो जाहैबाय माने दिनै जोंनि नैबे देखाफाम ओनसोलाव मा होनना बुङो जोंनि सानजारि नोगोरनि आन्चलिकआव जोबोद दुखिया गोरिब दङ। बेनि थाखायनो जोंनि दिनै इउनाइटेड बर' पिपुल अर्गेनाइजेसननि जोंनि सानजा सानजारि नोगोरनि आन्चलिकआ रावनिफ्रायबो बेफोरबायदि लानाय जायाखै रां रुपा मात्र जोंनि जिहेतु नैबे माने आन्चलिक बडियाव जेसेबां जोंनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोननिफ्रायनो जोङो सोरबा 1000, 2000, 5000 बेफोरबायदि जोंनि कमिटियाव जेसेबां मानसि दङ बिथांमोनानो गावबा गाव अनसुंथाइ होदों। लोगोसे जोंनि सिमेन्ट ओनसोलनि माखासे लिडारफोर दंबावो बिथांमोनाबो माने माखासे जोंनो अनसुंथाइ हरदों। जोङो बेफोरबायदिनो गाव गावनो जि हायो 2000, 5000 बेफोरबायदि अनसुंथाइ होलायनानै जोङो दुखिया गोरिब गुन्द्रानो बे जिनिसखौ राननानै होदों। आरो बेयाव बेसेसो सुबुंनो होनो हानाय केपासिटि खालामनाय जादों? जोङो बेवहाय गासै 300 जननो होनायनि राहा लामा लादों आरो नै दा होबोगासिनो दङ। जोङो बे 300 होनायखौ दसे उनावनो जों फोजोबगोन। जों होजोबनोबो हागोन मानो होनना बुङोबा नै जोंहा समाबो दंबावो नालाय फोजोबगोन जों। आरो दा बे लकडाउना जिहेतु बारायगोन होननानै खोनानो मोनदों बेयाव माबाफोर आरो थांखि दंबावो नामा जेनेबा बारायबायोबा? थांखिया जोंहा दङ मानो होनना बुङोबा जोङो बे लकडाउन कर'ना भाइरासनि थाखाय बुहुमनाङैनो जिहेतु जादों बेखौ जोङो मानिथारनांगोन। मानिगोन जोङो आरो जोङो रायजो राजाखौ जोङो मानिहोगोन। आरो रायजो राजाया जुदि माबा मोनसे उसुबिदा जाबावोब्ला जायोब्ला निस्सय जोङो माबा मोनसे राहा लामा बरननानै आरो बिथांमोननो जोङो हानायखिनिखौ होनो नाजागोन। गिबियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। लोगोसे जोङो बेखौबो खावलायनो सानबाय जिहेथु दा जोंनि कर'ना बा कभिड-19 भाइरासनि दारै जायफोर माने मुलुगनाङैनो महामारि एबा फोजोबस्रांनायनि लामा लादों बेखौ नोजोर बोनानै भारत सरकारा माखासे बिथोन होदों गासै सुबुंफोरनो। गिबियाव नैबे बिथोनफोरखौ मानिनायनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो बयखौबो जोंनि बिथोनफोरखौ माने सरकारनि बिथोनखौ जों मानिनानै सोलिनो थाखाय खावलायबावबाय। जाहोना जाहैदों जोङो जायफोर हाबाफारिजों जोंनियाव भाइरासनि सन्देरनायखौ होबथानो हायो बै हाबाफारिखौ जों मावनांगोन आरो बयबो मावनाया मोजां आं बयखौबो खावलायदों। दा बेवहाय जों नायदों जोङो पुलिस प्रशासन बा एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय पारमिसन लानानै जों गामिफ्राव बेरायदों। जोंनि गामिनि ओनसोलफोराव गोबाङानो मानिदों गोबाङानो मानियाखै। दा आं नैबे समाव नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो प्राइम 24 हेडलाइननि गेजेरजों आं बेखौल' बुंनो सानबाय जाहाथे बयबो मानिलायो बयबो मानियोब्लानो ससियेल डिस्टेन्सिंआ जेब्ला जोङो थागोन बे थायोब्लानो बे बेरामनि सन्देरनाया जोबोद खमायगोन। दा बेनिखायनो गिबियाव आङो जोंनि नैबे ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनो थाखाय आङो बयखौबो गासै रायजो राजाखौ आं गिबियाव खावलायग्रोनाय थाबाय। दा बेजों लोगोसे जोङो नायदों बे 21 सान जा लकडाउन जादों बे लकडाउनाव जोंनि गोबांथार बर' रायजोफोर जाय बिथांमोना सानसे हाजिरा मावाबा ओंखाम मोनजाया दा बैफोरबायदि मानसिफोर जोंनियाव गोबां दङ। दा बैबायदि मानसिफोरखौ जों खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला जानानै मोनफ्रोमबो दख'राफोरनो बिथोन होनाय जादों आरो बे बिथोन बायदियै जोंनि दख'राफ्रा जाखिनि हादों जाय जेरै हादों बेबायदियै जोंनाव राननाय जादों। दा दिनै नैबेहाय सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि मावथिफोरा दख'रा आफादनि सिङाव थानाय जायफोर बिबानगिरि मावथि दं गासैबो मावथिफोरा गावनि पकेटनिफ्राय थाइसे थाइनै जमा खालामलायनानै दिनै 300 न'खरनो माइरं आलु कबि टमेट' संख्रि थाव साबुन बेखिनिखौ जोङो एसे एसे राननायनि हाबाफारि लादों। दा बेनिखायनो आङो सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावबाय। बेजों लोगोसे सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादाबो जोंनियाव माइरं दालि थाव साबुन सार्फ बेबायदि रानबाय दङ। दा बेबायदियै जोंनियाव
सोनाब सानजारियाव फ्राय 200 न'खर खौ जोङो रानबाय अलरेडि खावसेनि बारा जोब्बाय दा सानजा सानजारियाबो रानदों गेजेर जनाय दख'रायाबो जोंनियाव साबोन आरो सेनिटाइजारनि राननायनि हाबा लाहार फाहार खालामदों गेजेर जनाय दख'राया माखासेखौ रानबाय सिलाफोथा दख'रायाबो फ्राय माइरं दालि आलु बिथांमोना जगार खालामगासिनो थोजासे जाथ'वाखै जागोन जोंनि मावथिफ्रा जिहेतु ससियेल डिस्टेन्सिं आरो नैबेखौ मेनटेन खालामनानै ओंखारनायाव जिहेतु जोंबो उसुबिदा जादों थ' बेनिखायनो खामानिफ्रा जेसेबां स्पिड जानांगौमोनब्लाबो जायाखै अब्लाबो जों हानायखिनिखौ मेनेज खालामनो नाजादों आरो जोंखौ जोंनि खुंथाय बिफाना थोजासे मदद होदों जोंनि पुलिस प्रखाखना जोंखौ थोजासे मदद होदों बिनिखाय बिथांमोनखौ जोङो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजोंबो जोङो साबायखर बावबाय दा नैबेवहाय आं बेखौबो बुंदेरनो नागिरदों जों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे थांखि लाबावदों बे थांखिया जाबाय जिहेतु जोंनिया 10 साननि उनाव बैसागु फैगासिनो दङ जोङो बैसागुखौ रंजायो मोसायो जोंनि हारिमुखौ जों लाखियो अब्लाबो देग्लाय जिहेतु नैबे भाइरासनि दारै जोंनियाव फोजोबस्रांनाय मोनसे जाबाय थादों बेखौ नोजोर बोनानै देग्लायनि बैसागुफोरखौ जाहाथे रंजाया जाहाथे न'आवनो थानानै बैसागुखौ मानियो बैसागुनि नेमखान्थिफोरखौ न'आवनो जाहाथे फालियो बेखौ गासै बर' रायजोफोरखौ आं खावलायखानो सानबाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव जेसेबां गामि दङ मोनफ्रोमबो गामियाव जोङो लाइजाम हरगोन बे साननैनि गेजेराव दा बेखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों गिबियावनो बुंखाबाय जाहाथे जोङो जमा जमा जानानै जानाय लोंनाय मोसानाय बेखौ खालामा देग्लायनि बोसोराव जुदि बोथोरा मोजां जायोब्ला 21 साननि उनाव जुदि जोबोब्ला अब्ला जोबथारनाय बैसागु थारमाने बैसाग दाननि 21 बा 22 अक्ट'आव जोबहैगोन लकडाउना 21 सान बारायबावोब्लाबो 21 बा 22 जोबगोन अब्ला बै समाव जोबथारनायाव जों बैसागु बिदायखौ जमायै जों खुंगोन जोङो बेबायदि जाहोननि थाखाय देग्लायनि बैसागु बरायनाय जा हाबाफारि दंमोन बे हाबाफारिखौबो जों बन्द' खालामथ'बाय दोनथ'बाय दा बेनिखायनो गासै रायजोखौबो जाहाथे गिबियाव गावनि जिउखौ बासायग्रोनानै लायो बिनि उनाव उननिखौ मावबाय थानो हायो बेखौ बयनिसिमबो खावलायनाय